बिटिआर सरकारनि मावफुं सोद्रोमा फारि उकिल मुसाहारि, धर्मनारायण दास, दावबायसा बर', धनन्जय बसुमतारी आरोबाव बे हाबाफारियावनो बाहागो लानो हानाय एक्स BLT वेलफेयार ससाइटिनि मासिगिरि मनज, जायखौ जों मन कुमार जायला होननानै बुङो, बिथां मनज कुमार ब्रह्म, कबिन ब्रह्म बिथां, कबिरन्जन ब्रह्म बिथां आरो जौसाङाव जिरायनाय गुबुन गुबुन दैदेनगिरि बिथांमोन आरो जोंहा बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा जोंनि गेजेराव सफैबाय। आं बिथांखौबो हामबाय होनदों आरो दिनैनि जि हाबाफारि, बे हाबाफारियाव बाहागो लाफैनाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मुंख्लं नखरनि, बारग' BLTनि नखरनि आरो लोगोसे गुबुन गुबुन ओनसोलनिफ्राय बाहागो लाफैनाय मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरि नोंथांमोन, आरोबाव बे हाबाफारिखौ जाफुंसार खालामनो थाखाय जाय बिथांमोना नांथाबनानै थानाय जोंनि बिटिआरनि जि BTC सरकार, बे BTC सरकारनि मावख'गिरि बिथांमोन। जोङो मोनथियो जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म, बे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव बै समाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि आरो बिथांनि दैदेननायाव थोंजोङै जि सोमावसारनाय बर'खौ मोनसे गेरेमसा माहारि दानो थाखाय, बर'नि माखासे जेंनाफोरखौ फोजोबस्रांनो थाखाय जि थांखि आरो नोजोरखौ लानानै बिथांनि दैदेननायाव जि सोमावसारनाय, बे सोमावसारनायनि गिबि मुंख्लं सुजित नार्जारी आरो बे सुजित नार्जारीनि जि मुंख्लं सान, बे मुंख्लं सानखौनो बिथा खालामनानै दुलाराय बर' फरायसा आफादा बोसोरफ्रामबो मुंख्लं सान होननानै बेखौ फालिबोबाय थादों। आरो बेनि जि मोनसे जायखौ जोङो रिलेभेन्सि, बेनि गासै बेनि जिखिनि प्रासंगिक गासै बाथ्राफोरखौ जोङो सावरायनो आरो बेनि जारिमिनखौ सावरायनो जुदि जोङो थाङोब्ला गोबांथार सम नांगोन, सम लायो आरो गोबांथार बाथ्राफोरखौ जोङो मिथिनांगौबो थायो। नाथाय मानगोनां मुंख्लं नखरनि सिबिजाथाव नोंथांमोन, बे हाबाफारियाव बाहागो लानाय रायजो राजा नोंथांमोन, जौसाङाव आलासि महरै बाहागो लाफैनो हानाय मानगोनां आलासि नोंथांमोन, दा दिनैनि समाव जि बड'फाया जिखिनि थांखि आरो नोजोरखौ लानानै खामानिखौ मावदोंमोन, बे खामानि मावनायनि जिखिनि आथिखालनि जि मोनसे थासारि, बे थासारियाव जोङो मोनफैनो हादों आरो बेखौनो जोङो खामानि मावनांगौ जायोब्ला जोंनो गमामायैनो खौसेथिनि गोनांथि जायो आरो खौसेथिखौ लानानैनो जोङो आवगायलांनांगोन। 2087 मायथाइनिफ्राय बेवहाय माखासे मानि मोनसे नङा, मोननै नङा, मोनथाम जि सुक्ति, बे सुक्तिखौ जोङो मोनदों। बे सुक्तिनि जिखिनि मावफुंजानाय आरो मावफुंजायै बेफोरखौ जोङो नुबाय थादों आरो बेफोरखौ जों मोनबाय थादों। 2020 मायथाइनि जि बिटिआर सुक्ति, बे बिटिआर सुक्तिनि माखासे मानि दफाफोर बेखौ जोङो मोनथियो आरो बे दफाफोरखौनो आथिखालाव BTC सरकार आरो 2020 मायथाइनि जि बिटिआर सुक्तियाव सागान होनाय सागानगिरि आफादफोर गासैबो लोगो नांनानै बेनि जिखिनि मावफुंनो गोनां क्लजफोर, मावफुंनो गोनां हाबाफारिफोर, बे मावफुंनो गोनां हाबाफारिफोरखौ मावफुंगासिनो दोङो। जोंहा बिटिआर सुक्ति मथे बिटिएडि एकर्डनि जि सिमा, बे सिमाखौ बारायनो गोनां जोंहा मा दङमोन, बे थांखि दङमोन आरो बै हिसाबैनो बिटिआर सुक्तिनि जि दफा,
बे दफाखौनो जि सिमा बारायनाय बे सिमा बारायनाय हाबाफारिया इतिमध्य बियो जादों जानांगो दंबावो नाथाय माखासे बियो मा जाफुंबाय दा बेनिखायनो दिनैनि जि मोनसे बै समनि गावखौनो जिउ बाउसोमनाय बै समाव गावखौनो गावनि जिउखौ दान होनाय माखासे जोंनि मुंख्लंफोरनि बेवहाय XBLTनि मुंख्लंआनो होन बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मुंख्लंआनो होन बे मुंख्लंफोरनि जिखिनि गावनि बेसेन गोसा जिउखौ अबथिरायै दान होदोंमोन बे दान होनायनि जि मोनसे बेनि जि मोनसे फिथाइ बे फिथाइखौ जोङो मोननो थांगासिनो दङ जोङो नुनो मोनदों दुलाराय बर' फरायसा आफाद जोंनि BTC सरकारनि जिखिनि सुंथानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जि बे अर्गेनाइजनि गेजेरजों दाखालि बावै दिल्लीयाव बड'फानि मुसुखा गायसननायजों लोगोसे दिल्लीयाव बड'फानि मुङाव जि मोनसे लामा बे लामाखौ बड'फानि मुङाव दोननो हानाय बेबो मोनसे गेदेरथार बर' हारिनि थाखाय बे मोनसे गेदेरथार एचिभमेन्ट बेयो गेदेरथार मोनसे मोननाय दा बेबायदिनो दुलाराय बर' फरायसा आफादनि जिखिनि नाजानाय आरो BTC सरकारनि जिखिनि सुंथानाय बे सुंथानायनि गेजेरजों जिखिनि आद्रा थानाय खामानिफोर बे आद्रा थानाय खामानिफोरखौ आथिखालाव मावगासिनो दोङो आरो बेखौ मावफुंजोबनो थाखाय बा मावफुंलांनो थाखाय जिखिनि थांखि आरो नोजोर बे थांखि आरो नोजोरजों बेयो आवगायलांबाय थादों जौसाङाव जिरायनाय मानगोनां आलासि नोंथांमोन रायजो राजा नोंथांमोन आं जोबोद गोलाव बुंनो नागिराखै दिनै 12 जुन फैनाय लोगो लोगो जोङो जोंनि माखासे बर' रायजो राजानि गोसोआव बियो गोग्लैयो आरो 12 जुननि जिखिनि थासारि बे थासारिया जोंनि गोसोआव जाखांफैयो दा बेखौनो मान होनानै जि 12 जुन मुंख्लं सान बेखौ बोसोरफ्रोमबो फालिबोबाय थानायखौ जोङो नुनो मोनदों आरो बे फालिनायनि गेजेरजों जों जोंनि गेजेराव फैबाय थानाय जि इयुन जोलै बे इयुन जोलैखौ बड'फानि जि फिल'सफि बड'फानि जि सान्थौ बड'फानि जि थांखि आरो नोजोर बे थांखि आरो नोजोरखौ जोङो गमामायैनो जोङो आवगायलांनो हागोन बा जाफुंसार होनो हागोन आंहा मोनसे फोथायनाय दं दा दिनैनि जि हाबाफारि बे हाबाफारियाव नोंथांमोना फैनानै जि दिनैनि जि हाबाफारि बे हाबाफारिखौ जाफुंसार होनायनि थाखाय आं गासै मुंख्लं नखरनि आरोबाव गुबुन गुबुन ओनसोलनिफ्राय बाहागो लाफैनाय गासै नोंथांमोननिसिम आरो जौसाङाव जिरायनाय गासै आलासि नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि साबायखरखौ जासिहरनानै दिनैनि जि मेल बे मेलनि जि बराय बिबुंथि बे बराय बिबुंथिखौ आं बेखिनियाव फोजोबबाय गोजोन्थों खुलुमबाय रोजा रोजा साबायखर सारनिसिम दानिया जोङो आलासि बरायनायनि हाबाफारिखौ आखायाव लाफिननो नागिरदों जोंनि गेजेराव सफैनानै दङ मानगोनां BTRनि गाहाय श्री प्रमोद बर' सारखौ जोङो गांसे आर'नाइजों बरायग्रोनानै लानो नागिरदों बयबो खेबसे जोङो आखाइ खबनानै होगोन सारनिसिम जोंनि गेजेराव सफैनानै दं मानगोनां BTRनि EM श्री धनन्जय बसुमतारी सारखौबो जोङो गांसे आर'नाइजों बरायग्रोनानै लानो नागिरदों दानिया आङो डक्टर गोमोथाव बिथांखौ खावलायनो नागिरदों सेरजा दामनानै खोनासंहोनो नागिरदों बिथाङा गुबुन गुबुन रायजो गुबुन गुबुन हादोराव थांनानै जोंखौ जोंनि हारिमुखौ आवगायहोबाय जोंनि सिनायथिखौ दिनैसिम लाखिनानै दोनबाय बेनि थाखाय रोजा रोजा साबायखर आरो
डक्टर गोमोथावखौ जोङो गांसे आर'नाइजों बरायग्रोनानै लानो नागिरदों गावनि बेसेन